दैज्लां बोथोरबो जायो मा खालामना थागोन होननानै जोङो सनितपुराव बिथांनि मुङाव फुटबल जों गेलेनो फैदोंमोन आरो बैखिनि समावनो दिनै जोहोलाव बालिराम बर' बिथांनि 29थि बोसोर मुंख्लं सान आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फालियो आरो गुबुन बोसोरफ्राव फालिनाय बायदि देग्लायबो बेखौ नैबे हरिसिंगा बिथांनि जोनोम जायगायावनो बा ओनसोलावनो बेखौ फालिनाय जादों आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि अनसायनायजों बेवहाय चिलड्रेन पार्क 30 लाखनि बेखौ गायसननाय जादों खुन्थिया आरो बिनि खामानिया थाबैनो जागोन बालिराम बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव आरो बिथांनि जि हारिनि थाखाय होलांनाय अबदान आरो बिथाङा दिन्थिलांनाय जि लामा आरो बिथांनि जि आदर्श बेखौ जोङो साफ्रोमबो बर'साया फोथांनानै लाखिनो थाखाय नाजानांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुंख्लं सानखौ अरायसम फालियो आरो नैबे हरिसिंगा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै बिथांनि मुङाव अल इन्डिया इनभाइटेसन फुटबल टुर्नामेन्ट मोनसे खुङो मोजां लेभेलनि बेबो बिथांनि मुंखौ जोंनि गेजेराव अराय गोसोखांथि लाखिनो थाखाय बे हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाजानाय मोनसे स्टेप आरो बिनि थाखाय आं हरिसिंगा ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासियो बिथां मुंख्लंनि जि सिमां आद्रा थानाय सिमां आरो बे आद्रा थानाय सिमांखौ जोङो साफ्रोमबो थांना थानाय सुबुङा मावफुंनांगौनि बिबान आरो जोङो दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो बिथांनि थाखाय खुंनाय बिथांनि मुङै खुंनाय बे अल इन्डिया इनभाइटेसन बालिराम बर' फुटबल टुर्नामेन्टआव 5 लाख राङै रेकारिं हरनाय जायो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदिनो बिथांनि मुंखौ जों अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय जोंनि सरकारनिफ्रायबो नाजानाय जादों जिहेतु 30 लाखजों बिथांनि मुङाव लुनो नागिरनाय जि चिलड्रेन पार्क बियो आबुङै जाफुंनाय नङा आं बेखायनो बे एखे थावनियावनो कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय 10 लाख रांनि आङो आरोबाव चिलड्रेन पार्कनि थाखाय जि नांगौ जानाय मुवा बेसादफोर दङ बा नांगौ मावनो गोनां खामानिफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय नैबे बाजेटआवनो 10 लाख रां आङो बे मुंख्लं जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै लुनो नागिरनाय चिलड्रेन पार्क बेयाव आङो अनसुंथाइ होनो थाखाय आङो फोसावदों आरो बिनि खामानिखौ थाबैनो जोङो जागायगोन दिनै बालिराम बर' मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांनि बियाव गासैबो बेफोर बाथ्राफोरखौ 90फ्रावनो आंहा एक्सपिरियेन्स आरो आङो दिनै फोसावनानै गोजोनदों जे जोंनि 32 नं बिटिसि समस्तियाव भेरगाव बिटिसि समस्तियाव थांनाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव बड'लेण्डनि सोमावसारनायाव एबसुनि एनडिएफबि बिएलटि जोंहा मुंख्लं जानाय सुबुं दङ आरो बे मुंख्लं न'खरनो आंनिफ्राय आङो न'खरफ्रोमनोबो आङो हम सलार होनायनि थाखाय आङो दिनै बेहाय फोसावदों आरो जाय मुंख्लं न'खरा गोरिबसिन आरो जायफोरनाव बिदि खामानि मावनानै न'खर खुंनो हानाय बा न'खरखौ बेंनो हानाय मानसि गैला बेबायदि जायखौ जों असहाय होनना बुङो दा बेबायदि सुबुंनो आंनिफ्राय इ रिक्सा होनो थाखायबो आङो पदक्षेप लादों आरो बेखौ एप्रिल दाननि गेजेरावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ बिएलटिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ आं गासैखौबो हांख्रायनानै आरो मुंख्लं न'खरनि सोद्रोमा गासैखौबो हांख्रायनानै आरो जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ हांख्रायनानै आङो न'खरफ्रोमनोबो बे सलार आरो बेटारि रिक्सा जायनो होनो थाखाय आङो राहा लादों आं बेखौ हरनो थाखाय जोंनि मेटेरियेल्स जिखिनि नांगौ आं बेखौ थियारि खालामनानै दोनखाबाय बैसागोनि सिगाङावनो आं बेखिनि खामानिखौ मावफुंनाय जादों